नै बिथाङा मैया भेक्सिन लादोंमोननो दिनै मबाइलानो सिथाबलाबायबाय आखायाव नै हाय लोगोफोर नै जोङो दा हाग्रा दानस्रांनो फैदों एलपि स्कुलाव बे स्कुलनि मुङानो जाहैबाय नै 1957 नं गुरुमारा आदर्श गुदि फरायसालियाव जोङो हाग्रा दानस्रांनो फैदों गोबाव दिन बन्द थाबायना बेनि थाखायनो हाग्राफोरा जोबोर बरहा जाबायमोन दा बेखौ जों दानस्रांनो फैदों एनके इउनिरेफसु आरो बे गुरुमारा गामिनि लाइमोन सेंग्रा बिथांमोनजों ज' लोगो नांनानै जोङो बे फरायसालिखौ फोसाबगासिनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो बेयावनो दसे नै बिथां केन्डेलियाबो होखावगासिनो हादोंना नोंथां हाग्राखौनो बस'नो हायाखै ओरैसायाव दामफादों खामानि गैया बिथाङा नुनायावसो बडिगोरा बोलो गोनां बायदि नुयो नाथाय बिथांजों हाग्रायानो दोंसेबो ज'आ ओरैनोलाय अबे नों दानस्रांनाया खोन्थालाय आंनो अबे मोनबाय मेंनो दुरबल गथ' भेक्सिन लादोंमोन आं मैया भेक्सिन लाग्रा नोंलाय माथो भेक्सिन लानो मार गिनानै दं दाबो लायाखै भेक्सिन लादोंमोन जम्बि जाजानो गिगासिनो माथो नोङो एसे दुरबल जादों भेक्सिन लानो भेक्सिन ला आरो लकेल दाउ जा होमबानो टेनसन गैया मा नोंथाङा मा दानाखै नामा बिखौ ओरैसो गसंगासिनो माथो नों सेखाखौ आखायाव लानानै नै नोंनिखिनि हाग्रायानो दानाखै सेखाया आंनिसो नामा बेलाय सेखाबो लाबोफाया माथो गामिनि मानसियानो नै बिथाङा मैया भेक्सिन लादोंमोननो दिनै मबाइलानो सिथाबलाबायबाय आखायाव नै आसरित घटना खावलायावबो सिथाबोनो बिथांनियाव दे सिथाबो गोलोमदै हगारगोबा सिथाबगोन ना खावलायावबो सिथाबलाबायबाय बिनियाव भेक्सिन लानानै ओंखाम जाग्राखौ साफायना माला हाबा जागोन आदा बोसोरनै बेसे बेवाइनि ओंखाम संनाय जाबाय थाबावो नोङो गेदेर लादोब्रा सासे लागोन फंबाय लागोन सिन्था खालामनाङा आं दङ लाजियाखै बेवाइनि जाबाय थानो मालाबा उखैबाबो बिना जानो हानाय नङा खोमा सम हायोना बिना जानो बेवाइफोर ओंखाम खुरबाय दोनलायो नामा हाग्रायावनो फैनाया मा नायफैगासिनोसो आया दे नै भेक्सिन लाग्राया होखावलायबाय खाथियाव थाना आइनि खाथियाव थाना आइनो बोरमा लां गाम्बारि बिलाइखौ बोरमा लां बिथाङा बोरमा फिसियो बिथांनियाव जोबोद गिदिर गिदिर बोरमा दं खासिलाय बुन्दिलायसो फुलायसो आरो खासि दबा माया बोरमाया नामा बोरमायानोथ' खासि खासिया आरो सिनसि जाबाय होमबा बोरमा खासि दंबा नों बेखौ लांदो दे लांगोन बेखौ दांना दे रावबो नैबे गाम्बारि दानायखौसो दानस्रांना होदोंमोन जोङो बिनिनो बिलाइफोरखौ नै बिथाङा बोरमा खासिनो दौनो लांसिगोन नोंथांमोना थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनांगौब्रा बोरमानि दाना बायनो हाजिराबो मावनो सोलाबाना उफाय गैया दा बोरमाखौ नेनो ना बोरमा गुमनो ना हाजिरा मावनो बेबायदि जाना थायो आरो हाजिरा मावबा आरो बोरमाया रानो बेनिखायनो नोंथांमोना 10-20 थाइसे थाइनै जि हायो एकाउन्टाव हरबानो जायो दा बिथांनो हरबानो जाबाय नोंथांमोना थाइसे थाइनै जि हायो बिथाङा बोरमा फिसिनानैसो जायो एकाउन्ट नाम्बारखौ हरगोन आं दाहाय एकाउन्ट नाम्बार हरगोन बिथाङा दायो जै जाथों बिदिनो एसे अनलायबाय था दे लावदं गोसो हाग्रा दोंसेबो दोननाङा सोमखोर मा थाथ'बाय थाखा मेंदों आयु सौवाखै माथो दानिया नायलाय
Hey, दाननायखौ नाय के फाल्तु लरायो ए माब्रैलै बिथाङा उल्था जाजोबदों दे कभिडनि भेक्सिन लानानै लाल साहाजों मुरि मोनलोंमा जाया होमबा बिदिनो गोजोनालै दा गरम बोथोराव आइया गाइखेर मोननांगोन थान्दा नांगोन ना थान्दा नांगौनि माथो थान्दा थान्दा दंखायोबासो नोंथाङा स्पाराइट नांगौ स्पाराइट नांगौनो बिथांनो स्पाराइट नै डेन्जार बुरजा हाग्राबारि जंगलबारि जाजोबना दं बोसोरसे गाहाम सोलियाबालाय मोजां ससमा गान र' जोबोद सान्दुं गोसा रजा खाथि थाजानो नङा ससमा गानबावगासिनो ससमा गानबाय ए हाग्रानि सबायनोलै बिथाङा गोसो होना दानसो गारदों मालाय लागाव मेंलायबाय आङो दा आंनि बदलसो बिथां जेलसिं बसुमतारिया आंनि बदल दानस्रांलायबाय आं जोबोर मेंबाय नैनिफ्राय होखावलांबाय आंनियालागि बिथांमोना दानस्रांगासिनो दा जोबोर हाग्रा जाना दंथारोमोन बिसोर गामिनि हायाव बे गुदि फरायसालिनि हायाव जोबोर हाग्रा रज'नो मोजां मोनो खोमा जों गंनै स्कुल दानस्रांबाय बिजौ गंथाम जाबाय बिनि मादाव बेयावनो बांसिन हाग्रा मार साफा बिबार मोनबाय आं नांगौ नामा सोरनोबा नांगौबा नै आजाव हरदो नोंथाङा बे बिबारखौ लानानै एसे मेथाइ रोजाबनांगौ बे बिबारखौ लानानै दे रोजाबदो हरदो बिबारा नो थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबाय आं लोगोसे मामोनथाय नैबे बिथांखौ आंखौ जासि हरदो नैखौ इनो जासिहरदो नोंथांमोना मा जासिहरबाय बे बिबारजों आंखौ जासिहरदों नोंथांजोमोननो नोंथांजोमोना बिथांनो जासिहरदो दा मा जासिहरो हायना महरजों लोगोसे जासिहर खोन्थादो लादो नों बिबारखौ लादो नोंनो होबाय नों न'आव लांदो दे बेखौ मोजां दोनै टेबोलफोराव स्टाडि टेबोलफोराव दोनै बिथांमोना गोसो होगासिनो दानस्रांनायाव सान्दुंआबो जोबोर गोसालै दिनैसो बा सेस अबस्था गैला सान्दुंजोंनो नै माबासो लाबोनोलैना जों एबार सायायाव जिरायगासिनो बिथांमोना बिथां केन्डेलिया जोबोर मावथिनै गय फोसाबदों बिथाङा बे गुरुमारा आदर्श गुदि फरायसालियाव गय बिफांबो दङ नै बेखौनो बिथां केन्डेलिया फोसाबगासिनो बे गयनि फिथाइखौ बयबो मोनजाथों ना दसे जिरायदों जोबोर गोलोमफ्रुजोबबाय केन्डेलिया जोबोर डायलग बानायगासिनो मानिबा मार गोरों जादों नै बिथाङा मावनानै आखाइ थिफुजोब्बायनो मावफेरि गथ' दिनैसो फार्स्ट मावदों बेनिखायनो आखाइ देबुदों बिथांनिया हाग्रा एसे दानस्रांनायावनो न'आव सम सम मावबाय थानांगौ अब्लासो आखाइफोरा गोरा जायो मावाखै जोब्बायानो मथा मथि दा जों साहा लोंग्रोनोसै साहा लोंनो जिरायनो नागिरदों जोङो दा साहा मोनलोंसिगोन नै गवा लाइट दं गवा नारेंखल बिफां सारि सारि खाथियाव दैल' थानांसिगौमोन लैथो बेनो जाबाय जोंनि गवा लाइट जों बेफोरावनो शुटिंफोरखौ लायो बेयावनो उल्था उल्थि लानानै नोंथांमोनखौ थगायबाय थायो जों आरो बैथिं ससे थांनानै लाहैयो बे जाबाय फाराम फोथार दसे जिरायबाय नै बयबो मेंनानै मावथाराखै नामा नोंथाङा सों कुइसन सों औ दे कामान्ड' दे केन्डेलिया जोंहा गेदेर नन्देखौ कुइसन खालामदोब्रा
Di bitan phone sing gitu. Oi, gue yang nih kamu dong. Ada lah. दा जों नै सा लोंखांना जागायफिनसै खामानिखौ दै लोंदों बिथांमोना जागायफिननो नागिरबाय साहाखौ लोंखांजोब्बाय दै होखावफिनलायबाय जों साहा लोंखांना फैनानै नै होखावफैफिनलायबाय लागाव जोंग्राखौ लागाव ओइ मा ओइ लागाव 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 दांना हो सेंग्राबो होखाव नै बेयाव दै टिंकि दोंगोन नै बिथाङा गाखोबाय मिस्टार जेलसिं बसुमतारिया बेयाव गाखोहांदों बिथाङा मोख्रानो नांजाय लानजायाल'सो गैया लानजाय गैयि मोख्रा बिथाङा मोनहैबाय गोजौआव नोंथाङा बारजुमनांगौ बेनिफ्राय जोंना खामानिया जोब्बाय दा जोंना फट' सिजन जासिगोन फट' साफायहांदों मावसोम हानजा बिथांमोननि फट' साफायनाय जोंना दिनैनि हाबाफारिया जोब्बाय 1952 नं गरुमारा आदर्श गुदि फरायसालिखौ जों दिनै साखोन सिखोन खालामदोंमोन दा जोंना जोब्बाय खामानिया दा जोङो फट' लाहांदों फट' जों गासिबो थांनो रेडि जाबाय दा खामानिया जोबनायनि ओइ नै इयाव गुमै दंफैयो गुमै गुमै बा नै जोंना गुमैयाबो जयेन जाना दंफैयो माथो हेलमेटखौ गुमै सिनायदोंमोन नोंखौलाय सोरदो गारबाय थानो होदों अबाव थांदों गुमैया आं स्टुडिअ थांदोंलै स्टुडिअआव सिबारि ओइ मारै मोजां बिलाइ आलाय मानो दोनै नैखौलाय मारै मोजां बिलाइ नै बिथाङा एक्टर ओंखारदों बिथाङा दे बाय दे हेन्डसाम जाबोगासिनो गुमैया ओमफ्राय गुमै गानग्रा जाबायदोंमोन नामा मेकआपसो लागायना दोब्रा माबालाय स्टुडिअआव याव मेकआप गैया साफा माथो गोसोमलाय गुफुरलायदों नों साफा खालाय गुमै नोंआलै दाहाराव रसोंदांलाय थांनोसै बेनिखायनो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय जों दिनै टाटा बाय बाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि बे नायखां नार्जारि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो टाटा बाय बाय